जोंनिया प्लेन ट्राइबेलफोरासो दा एसे साननो गोनां बायथ' जानानै फैदों आरो मोनदै डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा 244 बे थोंजोङै शिडिउल आरो ट्राइबेल एरियासफोराव जोबोद गोनांथि जानानै फैदों जाहाथे जोंखौ भबिष्यत सोरबा आसि थुना सोरखौबा दागा फाल्लायाव सुदों सोरनि बिथिङाव अजना बांसिन जादों बेबायदि खुलुमबाय लोगोफोर गोबाव समनि उनाव हेल' एस ब्लग चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना थाग्रोबाय आपडेट्स होनो गोनां गोबां दङमोन नाथाय समनि आंखालनि थाखाय आङो नोंथांमोननो आपडेट्सखौ हरनो हायाखै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाग्रोबाय आरो बोथोरा सोलायबाय नङा होमबा बयबो मोनथिगासिनो दं दा साननैसो जोबोद गोरान रानस्राव जादोंमोन बिनिफ्राय ओरैबायदि दुंहाव थासारि मोनसे जोबोद गरम बहा थागोन मा खालामगोन बोरैहाय मा जागोन बेफोरबायदि जादोंमोन जियानो हक बोथोरजों लोगोसे दासान्दि समाबो एसे गरम जानानै फैदों मानोना जोङो नेनानै दं बयबो गासिबो बिसायख'थिनि जिहेतु फिथाइ बेनि काउन्टिंआ थाबैनो जानो थांगासिनो दं स' दिनैनिफ्राय जोङो लायोब्ला सानब्रैल'सै सानब्रै उनाव काउन्टिंआ जासिगोन 4 जुनावहाय जागोन स' गोबां पिक्चार्स माखासे शेयार जादों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय सोर देरहागोन सोरखौबा दागा फाल्लायाव सुदों सोरनि बिथिङाव अजना बांसिन जादों बेबायदि आरो गोबां दाब दाब जायगाफ्रावनो मानसिफोरा माने गोनो गोथो जानो गोनांबो मानोना भटखौ दा जाय जेराव होदोंसै दा बेनि रिजाल्टआ बेनि फिथाइया 4 जुनावहाय फैसिगोन जियानो हक बेनि गेजेरावनो मोनसे खोथा फैदों जे थांनाय बावैसो समाव जों नुदोंमोन उकिल बिमल चन्द्र मुसाहारि बिथाङा 6 शिडिउलनि सोमोन्दै डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा गोबां खोथा बुंदों जे जोंनि दैदेनगिरिफ्रा थारैनो जोङो बेखौहाय नोजोर होनांगौ मानोना जोङो नुदों जोंनि प्लेन्स ट्राइबेला जितु दङ 6 शिडिउलनि आन्दाराव जोङो प्लेन्स ट्राइबेल जोङो मोनसे अट'नमि मोननाय नैबे ओरैबायदि मोनसे क्रिएसन खालामनानै बेखौ जोंनो मोनसे संबिधानाव सोनानै बे जिनिसखौहाय दानानै होनाय जादों दा बे जिनिसा प्रब्लेमाव दं नामा बेफोरबायदि आरो लोगोसेनो जोङो नुदों गोबां हिल्स डिस्ट्रिक्टफोरावहाय बिथांमोननि जितु 6 शिडिउलनि मर्यादा बेनो माने एसे गिनो गोनां बायदि जानानै फैदों स' नैबे बेलायावहाय जोंनि जितु प्लेन ट्राइबेल हिसाबै जों सारा नर्थ इस्टआवनो जोंल' प्लेन्स ट्राइबेल हिसाबै जोङो बे मोन्थायखौ मोननो हादों दा बे बेसेबांसिमहालागै माने सिकिउर दङ बेसेबांसिमहालागै बेखौ दैदेनगिरिफोराहाय बासायनो नाजादों बा नाजानांगौ नैबेनि सोंथिया गोबां सिखांदों मानोना जोङो नुगासिनो दं दासान्दि बेफोरबायदि जाथाय दिमा हासावबो माखासे बेबायदि दावराव दावसि जानाय नुदों आरो लोगोसेनो त्रिपुरानि हालोदखौ जोङो मोनथियो त्रिपुरायावहाय मा जादों बिथांमोनाथ' अलरेडि हिल्सनि माबानि थ्रुयै 6 शिडिउलनि मोन्थायखौ मोनदों हिल डिस्ट्रिक्ट हिसाबै खिन्थु जोंनिया प्लेन ट्राइबेलफोरासो दा एसे साननो गोनां बायथ' जानानै फैदों आरो बिदिनो 6 शिडिउला माखौ होनो सोर बेनि मोन्थायखौ मोनो जोंनि भारतनि संबिधानावहाय बे 6 शिडिउलनि मर्यादाया मा होदों बेयाव मा प्रभिजन दङ मा साबजेक्ट्सनि बिथिङाव जोङो डेभेलपमेन्ट पेकेजेस बायदिसिना बेफोरखौ मोननो हानाय बा मोनगासिनो दङ जोङो अलरेडि जोंनि बिटिसिआव जोङो दा 40-40टा साबजेक्ट्सआव जोङो बेनि माखासे प्रभिजनफोरखौ माखासे साबजेक्ट्सफोरनि सायाव सेल्फ डेभेलपमेन्टनि थाखाय बेखौ होनाय जादों आरोना स' बेवहाय फारि फारि नोंथांमोना स्क्रिनाव नायलांनोबो हागोन आं बेनि पइन्ट टु पइन्ट नोंथांमोननो होलांदों नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै बेखौ मोजाङै फरायनानै नायोबा ब्रिफलि सुंद'यैब्लाबो नोंथांमोना खोथाफोरखौहाय मोनथिनो हागोन स' नैबे प्रभिजनखौनो होनाय जादों जोंनो आर्टिकोल 244 बे थोंजोङै शिडिउल आरो ट्राइबेल एरियासफोराव होनाय जायो आरो 6 शिडिउलनि आर्टिकोल 244 क्ल'ज 2 नि थ्रुयैनो जोंनो नर्थ इस्टनि मोनब्रै स्टेटआवहाय नैबे अट'नमिखौ होनाय जादों जेरै आसाम मिज'राम त्रिपुरा आरो मेघालय स' नैबे मोनब्रै स्टेटआवहाय आरो बिदिनो बे स्टेटनि आन्दाराव गोबां अट'नमास डिस्ट्रिक्टसफोर होनाय जायो जेरै जोङो दा 5th शिडिउलखौ दोनथ'दो 6 शिडिउलनि एरियासफोरखौ जोङो सावरायोबा जोंनि आसामखौ जुदि जोङो नायोब्ला डिमा हासाव हिल डिस्ट्रिक्ट कार्बि आंलं हिल डिस्ट्रिक्ट आरो लोगोसेनो जोंनि बिटिसि स' नैबे आरो बे गासिबखौबो दोनथ'नानै जोङो बिटिसिखौ सावरायोबा जोंना आरो मोनसे आलादा माने जोबोद स्पेशेल प्रभिजन जोंनो होनाय जादों प्लेन्स ट्राइबेल हिसाबै जोंनोबो
भारतनि संबिधाननिफ्राय जों बे मर्यादाखौ मोननो हादों। दा बे सोरनि नाजानायाव जानाय सोरनि बांसिन बिहोमा दं आं बेखौ सावरायनो थाङा। थोंजोङै दा जोङो बुजिनो गोनाङा बेसो जे जोङो 6 सिड्युलनि दारा जोङो बेसेबां प्रटेक्टेड आरो जुदि बे 6 सिड्युलखौ बोखारनानै होयोब्ला जोंहा माबायदि खहा जागोन नैबेसो जोङो दिनैनि समावहाय बयबो रायजो राजाफोरा मोनथिनानै लानाया जोबोद गोनांथि जानानै फैदों, जाहाथे जोंखौ भबिष्यत सोरबा आसि थुनानैहाय जोंखौ मोनथियैलाय जोंनि सायाव अयथासार दा खालाम। बेखिनिखौ जोङो रोंनानै थायोब्ला जोङो बिथांमोननो पइन्ट टु पइन्ट जों आसि थुनानै बिथांमोनखौ फोरोंफिननो हानाय एसेब्लाबो जोंनावहाय बे नलेज खिनिया थानांगौ आरोना। अब्लाना जोङो बायदिसिनायाव सोरजोंबाहाय जोंखौ जुदि गादबनो नाजादोंब्ला जोङो जाहाथे बिथांमोननो फिननायखौ होफिननो हायो। दा बेनि थाखायनो उकिल बिथाङाबो फोरमायदोंमोन जे दैदेनगिरिफोरा बा सोरबा भलुन्टारिलि आफादफोराहाय रायजो राजाफोरनो मोनसे सेमिनार लानानै 6 सिड्युलनि सोमोन्दै बा बिटिसि सुक्तियाव मा जोंनो प्रभिजन होनाय दङ, जों माबे साबजेक्ट्सनि सायाव जोंनो सेल्फ रुल मोनसे अट'नमि होनाय जादों आरो बेसेबांसिमहालागै बेफोरो दिनै मावफुंजादों आरो बिटिआर सुक्तिनि दारा बेसेबां एमनिटि जाखो, माने चेन्जेसफोर फैनाय बा एमेन्डमेन्ट खालामनो गोनां दंबावो नैबेफोरखौ जोङो मिन्थिनो लुबैयो नङा होमब्ला। स' बिदिनो दैदेनगिरिफोरा जुदि बेखौ स्पस्थ'यै बा जोंनि साहित्य सभा बायदि आफादफोराहाय जुदि बेखौ रायजो राजाफोरनो सेमिनार खुंनानै बुजायोब्ला थारैनो जोबोद मोजां जागौमोन होननानै आंबो सानदों। सासे क्राइम मावनाय सुबुंखौहाय एबसु आफादनिफ्रायहाय गोबां धर्ना होनायखौबो नुनो मोनदों, थिगानो दङ। आरो जाय दायनिगिरि, जाय कालप्रिट बिथाङा, बै कालप्रिट सुबुङाहाय सास्ति मोननांगौ, साजा मोनथारनांगौ। बे जोबोद मोनसे गाज्रि रोखोमनि माने जि खामानि मावलांबाय, आखल दिन्थिलांबाय, बे गनायथावना नङा जोंनि समाजाव। स' बेखौ जोङो बयबो निउट्रेल जानानै बेखौ जोङो निन्दा होयो आरो बेनि फारसे जोङो बेफोरबायदि सरकारखौ जोङो नारसिननांगोन जाहाथे भिक्टिमा न्याय मोनो आरो जाय कालप्रिट बिथाङा साजाखौ मोनो। स' बेबायदि आरो बिसायख'थिनि थाखाय गोबां गोनो गोथो फिथाइ थाइसिगोन जेला माबायदि फिथाइ थायगोन बेखौ लानानैहाय गोबां गोनो गोथो जादों बयबो आरो सोर देरहायो सोर जेनो नैबेनो सावरायनाय जागासिनो दं दासान्दि। एन्ड सेन्ट्रेलावबो सोर सरकार फैयो, इन्डिया फैयो ना एनडिए फैयो। स' नैबेबो खिन्थु मोनसे खोथा स्पस्ट फैदों, जोङो गोबां एनालाइसिस खालामग्रा बिथांमोननि माबाफोरखौ नायोबा, मिडियायाव होनाय बिथांमोननि सार्भे खालामनाय बिथांमोननि डाटा बेफोरखौ नायोब्ला, नायबिजिरनानै नुयोब्ला बिजेपिया जुदि देरहायोब्लाबो थांनाय बारनिख्रुइ माने गोबांसिन सिट्सफोरावहाय बिथांमोना नैबे खेबावहाय जेननो गोनां जानो हानाय होननानै बिथांमोना बुंदों। स' बेखौ नोंथांमोना नेसनेल मिडियाफोरावहाय नायोब्ला मोनथिनो हागोन। एन्ड बेनोसै दिनैनि आपडेटआ, बारा गोबाव खालामनो सानाखै आरो गायनाय फुनायनि बोथोर सफैबाय। स' बोथोरा अनफिनबाय। बेजों लोगोसे भुटाननिफ्रायहाय दाख्लै नुदोंमोन आं मोनसे जे बिराद गिदिर मोनसे क्लाउड बार्स्ट जानो हानाय होननानै बिथांमोना अलरेडि वार्निंबो डिक्लेयार खालामदों। चिरिं नामगेल बिथाङा इन्ड' भुटान एस'सिएसननि मेम्बार, बिथाङा सासे दैदेनगिरि बिनि। स' बिथाङा जोंनि बर्डार एरियायाव थानाय, भुटानजों बर्डार एरियायाव थानाय बिथांमोननि थाखाय मोनसे सांग्रांथि जानो थाखाय खावलायहरदों बिथाङा, जाहाथे बयबो दैमा खाथि खाला थायोब्ला बा भुटाननिफ्राय गोग्लैनाय दैया जुदि फैयोब्ला साबधान जानानै था होननानै बिथाङा खावलायहरदों। स' बेबायदि एन्ड स' लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।